गाइस नोंथांमोनखौ मनि बर' चेनेलाव बरायहरलायबाय खनसे दिनैनि मागो दमासिनि बयनिसिमबो हेपि मागो दमासि ना फिथा देनाय दमासिनि आरोना फिथा देदों दा जोङो फिथाइसो देखांसिगोन न'सिनि दंबावो न'निनि देखांबाय मोनालायबाय आरोना फैसाखौ टेनसन लायो हाजिरा नै guys आं नारेंखल रुखिनो नागिरदों फिथा जानो मागोनि दमासिनि थाइब्रैल' आरोना फिसा फिसासो न'नि नालाय मोजांथार आरो आं आदासिम होसिगोन 1 2 3 go बाहेरावनो सावदों न' सिङाव बारा लाइट जोंबाबो खोमसि नालाय ओंखायनो आरो बाहेरावनो सावगासिनो आंथ' सावनो रोंखाया सावगासिनो आरोना ओमफ्राय जोंहा न'आव सानैल' नालाय ओंखायनो सिरिथार आरो बोरैबानो आदाजों बाबाजों बाहेरायाव थायो नालाय ओमफ्राय आइजों आंजोंसो सिरिथार आरो जोंहा फिथा जानोबो बेदर ज' जानोबो मानसियानो गैया ओंखायनो बोरैबा मोनो आरोना आइजों आंजोंल' सिरि सिरि सावनानै जाथारो सावगासिनो दा
सावखांबायानो एसे दंबावो खनसेबो जाबावगोन खोमा नोंथां मोना दिनै भिडिअखौ मोनबाय सावखांबायानो नै गाइस जोबजोब्बाय नैबे सिबिङा एसे आग्लायबाय ओमफ्राय सिबिंजों नालेंखरजों लगायनाया जोबजोब्बाय आरोना नै बेखिनिया जाबाय सावनो रोङा नालाय मेम्बारा मिथि जाजोब्बाय थेवबो जानोसै आरोना जानो लुगैदों होननानै सावबाय आङो देब्रबनानै आंथ' देनो रोंखाया मालाय देना होनायावनो आरोना बेखिनिया ओंखारबाय आरो थावायाव सावबा मोजां जाथारगौमोन आरो जोंहाना सारायसो नालाय बेबायदि जाबाय आरो बेबायदि अबस्था सावखांजोब्बाय जोंहानाव फिथा मागिनो फैदों जोंहाजों गुबुनजों फिथा नांगौ हा फिथा नांगोन मादैयान मा माथो जालै नोङो फिथा नांगोन लास फिथा नांगौ नोंनोलाय आयु सासुबाय माथो बोरो फिथाया बोरो नायनि बेसे मोनबोखो बुरजाथार मोनबोबाय माथो नोंनालाय बुरजाथार मोनबाय नै जोंनाबो फिथा नांगौ होनबा नोंसोरनो दहायो जथिनजों माबाजों फैग्रोदों खोरोमजों नोंनाबो गोदै जादोंना जायाखै लादुआ गोदै जादों गोथाव जादों आं बानायनाया गोथाव जादों गोथाव गोदै जादों जानो गोदै जादों फिथा देनाया जागायबाय नै मैया बिसोर सानैयानो आंनो फिथा देना होदोंमोन आरो ओंखायनो जाहोबाय ओइलाय एनथाबा दंखायो आखाइयावनो जाखांनानै लादुबो जाहोबाय जियायाबो जाबायना जाबाय बेसे मोजां खाबाव होदों आङो